दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बारग' आफादगिरि मानिजाथाव सदरसिं ब्रह्मनि दिनै आयद श्राद्धनि समाव मोनफैनो हादों। मानगोनां दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिनो मानाव गेदेर आफादगिरि बाबा अमरेन्द्र ब्रह्म। बे अमरेन्द्र ब्रह्म बाबानिफ्राय जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बारग' आफादगिरि सदरसिं ब्रह्मनि जिउनि जि अबदान दुलाराय ब्रह्म धोरोमाव जि अबदान होबोदों बिथाङा बिनि सायाव जोङो माखासे खोथा जोङो गुवारै मिथिनो नाजागोन। बे समाव जोंनि गेजेराव मोनफैनो हानाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिनो आफादगिरि मानाव गेदेर अमरेन्द्र ब्रह्म बाबाया बे समाव बिथांनि बागै मा बुंथियो जों खोनासङो। गिबियावनो खुलुमग्रोबाय जे दिनै नैबे रौता सारिआलि रुंसारि सदरसिं ब्रह्म बाबानि न'आव दिनैनि श्राद्ध एबा भज बे भजआव आं नुजाफैनानै गावखौनो एसे गोजोननाय मोनदों। गोजोननायजों लोगोसे दुखुबो मोनदों। मानो होननानै बुङोब्ला सदरसिं बाबाजों आङो गोबां सम एसिस्टेन्ट सेक्रेटारि दंमोन। बे बाबाजों जोङो 99आव जेला रौतायावनो कनफारेन्स जादोंमोन बेवहाय बे बाबाखौ नेहाथारि होनानै आंखौ लोगो नेहाथारि होदोंमोन। आरो बे बाबानि नाजानायाव गोबां सम सावरायदोंमोन जे ब्रह्म धर्मखौ जों बोरैहाय माने मोजाङै मोजां लांनो हायो। आरो बिनि थाखाय बेवहाय जोङो इयुथनि सोमोन्दै सावरायदोंमोन, लाइमोननि सोमोन्दै सावरायदोंमोन। आरो जों सानैनि नाजानायावनो इयुथआ जोनोम मोनदों। 2000आव जोनोम मोनदों। ओरैबायदि बेहा मोनसे गुन दंमोन जाय गुना हयथ' जोंनि गेजेराव आरो ब्रह्म जायफोर बिबानगिरिफोर दं बे बिबानगिरिफोरनि गेजेराव खुब खम मोनगोन आरो बे गुना जाहैबाय मा बेहा मोनसे सास्त्रआव जायखौ जोंथ' दा 6था बिजाबखौल' फरायो। खिन्थु बे बाहेरा बिजाबफोरखौ फरायोमोन आरो गोबां महाभारत रामायण बिदिनो संस्कृतनि जेसेबां लेखा दङ खुब फरायोमोन। आरो बियो आंजों शेयार खालामोमोन। मालाबा गावनियावनो लाखिनानै किसु खोथाखौ बियो फोरोंनायमोन। जे आफानि जिथु मावलांनाय बे मावलांनाया दिनै जारिमिनारि जानानै थाबाय। ब्रह्मनि गेजेराव मोनसे जारिमिनारि जानानै थागोन। आफाया सिगाङाव प्रबिन बाबाजों बे प्रबिन बाबाया जेब्ला सेक्रेटारिमोन बे समाव बे बाबाया रुंसारि जोंहा सदरसिं बाबा आरो आं एसिस्टेन्ट सेक्रेटारि हिसाबै दंमोन। आरो बिनि उनावनो जेला बे सेक्रेटारि जाबाय होमबा प्रबिन बाबाया प्रेसिडेन्ट जादों। आरो बिसोरनि थानाय समावनो जोङो इयुथखौ दाफुंदों। माबायाव 2000 मायथाइनि जि मुसलपुर अधिबेसन बे मुसलपुर अधिबेसनाव इयुथखौ दाफुंना होनो हादों। बिनि गेजेरावबो गोबां थरख' बिथरख' मा खालामनो नागिरदों माने पलिटिक्स गेलेनो नागिरबाय माबा नागिरबाय बेफोरबायदि खोथा बुंजालायनाय जादोंमोन आरो बेवहाय बांसिन सदरसिं बाबाखौ बुङाखैब्लाबो आं लेङाइ बा लोगो नेहाथारिखौ बांसिन बुंनाय जादों। आरो बिनि नेक्स्ट बोसोराव आङो कनफारेन्सनिफ्राय फैनो गोनां जादों। खिन्थु बे आफाया फैफिननानै बुजायदों बिदि नङा बिसोरो बुंबाय थाथोंसै खिन्थु मावनायाथ' मावनांगोन होननानै ट्राइबेल रेस्ट हाउस गुवाहाटीनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव जेला कनफारेन्स जायो बिनि कनफारेन्सनि उनाव जेला मिटिं जायो बे समावहाय बेयो बुजायफिनदों आरो ओमफ्राय आं बुंबाय नङा बेबायदि लाबाय थायोबा बोरै जानो दा डेभेलप नै दिनै दा बे अबस्थाया जोंनाव फैदों। बोराया साफानि उनाव साफा थांगासिनो दं। जाय एक्सपिरियेन्स गैयि मानसिया दिनैहाय धोरोमनि प्रसारक जानांगौबा मोनसे बे प्रब्लेम फैगोन आरो बेखायनो बे नोजोरखौ लानानैनो बै समाव जोङो इयुथखौ स्ट्रं खालामदों। आरो इयुथनिफ्राय दिनै जों जेसेबां लुबैदों बेसेबां जाद्रायाखैबाबो जोंनाव एसे मजुद जाबाय। जेरै जों दा हेमन्त बाबाखौ बुंनो हायो, माइनाव बाबाखौ बुंनो हायो, बिद्यासागर बाबाखौ बुंनो हायो। थिग बेबायदि जोङो क्रियेट खालामनाय बे आवगायनिफ्रायनो बुंबाय थादों सदरसिं बाबा आरो आं। बेजों लोगोसे जोङो जगेश आफाखौ मोनदों। जगेश आफानि गाइडआव जोङो बे खामानिखौ मावदोंमोन। आरो खुगा गुवार मा होनो सुनिल ब्रह्म मुसाहारि बेखौ जों खुगा गुवारबो होनना बुङो। बे बाबायाबो ब्लां ब्लां बुंनानै बेखौ माने माबाना होयोमोन रायथिनानै जे नों गोनांथारसै होननानै आरो गथिखे
बे समाव खोब माने आंनावबो थांनानै गुवाहाटियाव थांनानै बियो बेफोर खोथाखौ सावरायदोंमोन बिरादनो। बिनि नाजायावनो बे आइजो आरो लाइमोना जोनोम मोनबाय। दिनै बिनि जिथु मावलांनाय बे मावलांनायाव बे मोनसे आफादनि थाबाय आरो लोगोसे दिनै जिथु लिटारेसारनि बाथ्रा बुंगोन लिटारेसाराव बिराद मोजां मोजां राइटिं दङ। हयथ' बेखौ जि ब्रह्मआव नायबा नुगोन बा गुबुन लिटारेसारनि गुबुन माबा बिसम्बिफ्राव नायबा नुगोन प्रतेकबो लानानै बिनि जिथु सान्थौ बिनि जिथु सानस्रि बे सानस्रिया माने धोरोमखौ बोरैहाय लाबोनानै समाजखौ बोरै फोसाबनो हायो बे मोनसे बिनि सान्थि बा सानस्रि बेहा दंमोन आरो। दिनै जों बे बाबाया जोंनि गेजेरनिफ्राय अकस्मात मा होनगोन जोङो अकस्मातखौ हरखाबै गोमालांनाया जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे लस। आरो जों जेसेबां माने लुबैदोंमोन जेसेबां मावबावनो हागौमोन लिरनानै गालांनो बे बाबानिफ्राय जोङो बहुदखिनि मोनबावगौमोन होननानै जों आसा खालामनो हायो। आरो बाबानि जिथु बे अबथिरा थांनाया जोंनि ब्रह्म समाजल' नङा बे ओनसोलनि रौता ओनसोलनि बर' समाजफोरनि थाखाय एसे खहा होननानै जों हमनो हायो। जोंहाथ' सिफुंखौ हायै खहा मानो होनबा बे थानायमोनब्ला दिनै जोङो जोंनि गेजेराव प्रसार लाइनाव जों सासे गोख्रोंथार मावथि जों मोनगौमोन। मानो होनबा बेखौ जों प्रसाराव सोहरखाबायमोन। प्रसाराव जानायनि उनावनो बियो माखासे खामानिबो मावदोंमोन जायखौ जों सानफेराखै। बे खामानिफोरखौबो बिथाङा बे बाबाया गिदिं आनसलिक अवाइसआव गिदिंनानै मावदोंमोन। जायखिजाया आफानि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै परम ब्रह्मजों बोजबनानै लाजायो बिनि थाखाय आं आंनि गोरबो सिंनिफ्राय अबंलावरिखौ आर'ज गाबनानै आं आंनि बिबुंथिखौ फोजोबनो सानो।